मेट्रिक परीक्षानि रिजाल्टआव बयनिबो गाहायसिन रेंकिंआव थायोमोन। देग्लाय जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिहेतु सोलोंथाइ बिफाना बिथाङानो आखायावनो दोनदों, बिथांनि दैदेननायाव सान हर खामानि मावनायाव दिनै भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय बिथांमोननि माखासे लाजिथावना रावखौ, जेरै प्रमद बर'खौ बाख्नायदों, गावसिनि माखासे पार्टीखौ बाख्नायदों, नाथाय बिथांमोननि माखासे गारबोनाय समखौ रायखाङोब्ला दिनैनि समाव दुखु मोनो। जेब्ला आनजाद जानाय समाव बिथांमोननि पार्टीनि मिथिंआनो मिथिं, नाथाय दिनै बेबायदि खोथाखौ जुदि रायखाङोबा बिथांमोना दुखु मोननो हागौ। दिनैनि समाव बिथांमोना हागोन ना हाया? जायफोर गुबुन हारिनि न'खरा बर' मिडियामखौ मोजां मोननानै, बर' रावखौ मोजां मोननानै, जायफोर गावनि गथ' गथायखौ बर' मिडियामाव सोनानै मेट्रिक आनजादनि जायफोर उथ्रिसारनो हानाय, बिथांमोननि न'खराव थांनानै सोरबा UPPLनि दैदेनगिरियानो जाथों, सोरबा आबसुनि साफा सानै दैदेनगिरियानो जाथों, साफ्रोमबो माखासे बर'नि दैदेनगिरिफ्रा गुबुन हारिनि बर' मिडियामखौ मोजां मोननानै जायफोर थार्ड डिभिजनावनो पास जाथों, सोरबा सेकेन्ड डिभिजनानो जाथों, सोरबा फार्स्ट डिभिजनानो जाथों, जिखुनु जाया बर' मिडियामाव फरायनानै गुबुन हारिनि गथ'फ्रा पास जानाय न'खराव थांनानै बिमा बिफाखौ माखासे खबर लानो हागोन ना हाया? आरो जायफोर थार्ड डिभिजनावनो जाथों, सेकेन्ड डिभिजनावनो जाथों, गुबुन हारिनि गथ'फ्रा पास जानाय, बिथांमोननि सायाव UPPL सरकारा एडमिशन, बिजाब बायनाय, कलेजाव थांनाय बेफोरनि सुबिदाखौ होनो हागोन ना हाया? बिनि थाखायनो आं खावलायो, आबसुनि दैदेनगिरि सारमोनखौ आं खावलायहरो, जायफोर गुबुन हारिनि न'खरा बर' रावखौ मोजां मोननानै, बर' मिडियामखौ मोजां मोननानै, जायफोर दिनैनि समाव मेट्रिक आनजादाव पास जानाय न'खरनि बिमा बिफाखौ थांनानै आर'नाइजों बरायनाय, आरो लोगोसे जायफोर गुबुन हारिनि गथ'फ्रा पास जानाय, बिथांमोननि एडमिशन, बिथांमोननि बिजाब बायनाय, बिथांमोननि कलेजाव थांनाय, साइकेलबाबो माबा मोनसे कलेजाव थांनानै आप डाउन खालामनो हानाय माखासे बेफोरनि सुबिदाखौ UPPL सरकारजों सावरायनानै माखासे गुबुन हारिनि गथ'फोरनो बेबायदि सुबिदाखौ होनो हागोन ना हाया? बेबायदि सुबिदाखौ होनो हागोन ना हाया? आरो लोगोसे साफ्रोमबो बर' माहारिनि गेजेराव जायफोर बिमा बिफा गैयै, जायफोर न'खराव न'खरनि माखासे अबस्थाफ्रा गाज्रि, बेबायदि माखासे न'खरफोरनो बेबायदि सुबिदाखौ UPPL सरकारजों माखासे सावरायलायनानै आबसुनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि माखासे सुबिदाखौ होनो हागोन ना हाया? दिनैनि समाव मेट्रिक आनजादखौ लानानै UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा प्रमद बर'खौ बाख्नायदों, UPPL सरकारखौ बाख्नायदों। बिनि थाखायनो आं खावलायो, जायफोर गुबुन हारिनि बिमा बिफाया बर' रावखौ मोजां मोननानै, बर' मिडियामखौ मोजां मोननानै, गावनि गथ' गथायखौ बर' मिडियामाव सोनानै दिनैनि समाव मेट्रिक आनजादाव थार्ड डिभिजनबाबो, सेकेन्ड डिभिजनबाबो, जिखुनु जाया पास जानाय गुबुन हारिनि गथ'फोरखौ खबर लानो थांनांगौ। आरो जायफोर गुबुन हारिनि माखासे बर' रावखौ मोजां मोननानै सोनाय बिमा बिफा न'खरनि मानसिफोरखौ आबसुनि दैदेनगिरिफ्रा थांनानै माखासे आर'नाइ, माखासे बिथांमोननि न'खराव थांनानै आर'नाइजों लोगोसे माखासे बिथांमोननि न'खरखौ खबर लानो थाङोबा साबसिन जागोन होननानै आं खावलायहरो। बिथांमोननि थाखाय सुबिदा खालायनाय बेफोरनि सायाव साफ्रोमबो सात्रफोरनि सायाव बेबायदि माखासे UPPL सरकारजों आबसुनि दैदेनगिरिफ्रा सावरायलायनानै माखासे बिमा बिफा गैजायै, न'खराव गैथारै, जिखुनु जाया बिथांमोननि सायावबो मोजां गाज्रि माखासे खबरखौ आंनि चेनेलाव आं खावलायो। बिनि थाखायनो गुबुन हारिनि जायफोर बर' मिडियामाव फरायनानै, जायफोर बर' मिडियामखौ मोजां मोननाय गुबुन हारिनि, बिथांमोननि न'खराव थांनानै आबसुनि दैदेनगिरियानो जाथों, UPPLनि दैदेनगिरियानो जाथों, साफ्रोमबो बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा थांनानै खबर लाहैनाया जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे गोनांथार।